खुलुमबाय गिबियाव नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों पीएम किसाननि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंनि नैबे आसामाव दायो गोबां मानसिफ्रानो पीएम किसाननि फैसाखौ मोननो हाला मानो होनोबा सिगाङाव जेसेबां मानसिफ्रा पीएम किसाननि फैसाखौ मोननो हायोमोन दा बिनि आदानिबो खमसिन मानसिफ्रा पीएम किसाननि फैसाखौ मोननो हायोसै दा गोबां मानसिफोरनि माने पीएम किसान एकाउन्टखौ दानना होनाय जाबाय जानो हागौ खोमा नोंथांमोननिखौबो दानना होफ्लांबायबो जानो हागौ दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानि थाखाय दाननाय जाखो आरो दायो जोंनि नैबे आसामाव खै लाखसो मानसिफ्रा पीएम किसाननि फैसाखौ मोननो हायो आं बिनि बागै खोन्थाहरनो सानदों मा जाहोननि थाखाय दानना होनाय जाखो आं बिनि बागैबो खोन्थाहरगोन जाहाथे नोंथांमोना खामानिफोरखौ मावनानै लानो हायो दा बिनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं नोंथांमोननिसिम दानिया बेखौ डाटाखौ नायनानै खोन्थाहरनो सानबाय सिगाङाव जेब्ला पीएम किसाननि सेथि किस्तिनि फैसा सोनाय सम जादोंमोन जेब्ला फैसाखौ सोदोंमोन दा बै समाव गासै जोंनि नैबे आसामाव बेसेबां आबादारिफ्रा पीएम किसाननि जे फैसाखौ मोननो हायोमोननो 1,55,516 मानसिफ्रा गासै जोंनि नैबे आसामाव पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन नाथायबा दायो फैयै फैयै जोंनि नैबे आसामाव खै लाख मानसिफ्राल' मोननो हायोनो 4,89,000 मानसिफ्राल' दायो पीएम किसाननि फैसाखौ मोननो हायोसै दा अब्ला नोंथांमोना सानना नायदो सिगाङाव बेसेबां मोननो हायोमोन जोंनि नैबे आसामाव 11,55,000निबो बांसिन आबादारिफोरा पीएम किसाननि जे फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन नाथायबा दायो बेसेबां मोननो हायो माथ्र जोंनि नैबे आसामाव 4,89,000 मानसिफ्राल' पीएम किसाननि फैसाखौ मोननो हायोसै आदानिबो बांसिन मानसिफ्रानो पीएम किसाननि फैसाखौ मोननो हाला दा बिनि थाखायनो जोंनि नैबे आसामनि सासे एमपिआ माने पार्लामेन्टआव मोनसे कुइसन खालामदोंमोन मानि थाखाय बेबादि जादों एबा मानि थाखाय बेबादि खालामखो मानि थाखाय दानना होनाय जाखो होननानै जोंनि आसामनि सासे एमपिआ कुइसन खालामदोंमोन दा बिनि एन्सारखौ जोंहा भारतनि मिनिस्ट्रिनि बे एग्रिकालचार मिनिस्ट्रिया जोंहा बेहाय रिप्लाइखौ होदों आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनो सानदों दा बिनि गुबै जाहोनफ्रा बेखौ बिथांमोना बुंदों आरो आदारा बेंक एकाउन्टजों लिंक गैयिनि थाखाय माखासेया दानजाबाय बिनिफ्राय लेन्ड सिडिं खालामैनि थाखाय माखासेया दानजाबाय एकेवाइसि खालामैनि थाखाय माखासेया दानजाबाय होननानै नैबे बाथ्राखौ जोंनि नैबे एग्रिकालचार मिनिस्ट्रिया बाथ्राखौ बुंदों आरो दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना जानो हागौ खोमा नोंथांमोनाबो दानजाबाय खोमा जायफोर नोंथांमोना लेन्ड सिडिं खालामना लायाखै जायफोरनिया बेंक एकाउन्टआ आदारजों लिंक गैया जायफोरना इकेवाइसि खालामना लानाय जायाखै दा नोंथांमोना निस्सय दानजाबाय जानो हागौ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना लेन्ड सिडिंखौ खालामना लायाखैबा लेन्ड सिडिंखौ नोंथांमोना बहा थांनानै खालामना लाहैनांगौ नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव थांनानै खालामना लाहैनांगौ मा डकुमेन्टस लांनांगौ नोंनि हानि डकुमेन्टसजों लोगोसे आधार कार्ड बेंक पासबुक नोंथांमोना बेखौ लांबानो जाबाय हानि डकुमेन्टसा जाहैबाय खाजोना रसिद लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट फाटा कपि नोंथांमोना बेखौ लाना थांबानो जाबाय दा बिनिफ्राय इकेवाइसि जायफोर नोंथांमोना इकेवाइसिखौ होनानै लायाखै नोंथांमोनाबो कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै इकेवाइसिखौ होनानै लाहैनांगोन अब्लासो नोंथांमोना पीएम किसाननि फैसाखौ मोनफिननो हागोन होननानै जोंहा नैबे एग्रिकालचार मिनिस्ट्रिया बेखौ बुंदों दा बिनिफ्राय सिगाङावथ' आधार कार्ड गैयालासिनोबो एप्लाइ खालामनो मोन्दोंमोन दा बेनिखायनो आधार कार्ड गैयाबाथ' दा एप्लाइ खालामनो मोनला आरो आधारजों बेंक एकाउन्टआ लिंक थाथारनांगौ दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना सिगाङाव पीएम किसाननि किस्तिनि फैसाखौ 2,000 फैसाखौ जायफोर नोंथांमोना मोनबाय थानो हायोमोन नोंथांमोना दायो मोनलाबा मा खालाम डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना खेनसे थांनानै फै अब्लानो नोंनि बे गासिबो खामानिया जानानै फैजोबगोन नाथायबा नोंथाङा गासिबो डकुमेन्टसखौ लाना थांफा आरो जेनेबा हानि डकुमेन्टस मा हानि डकुमेन्टस नांगौ आं बेखौथ' नोंथांमोननिसिम एसे सिगाङावनो बुंखांबाय दा बिनिफ्राय नोंनि बेंकनि पासबुक बेखौ गासैखौबो नोंथांमोना जेरेक्स खालामना लांफाबानो जाबाय अरिजिनेलजों लोगोसेनो नोंथांमोनाथ' मिथिखागौ अरिजिनेलखौथ' जोङो होबोनो हाया माथ्र जोङो जेरेक्सखौल'सो होबोनो हायो दा बे जेरेक्सखिनिखौ नोंथांमोना होबोनांगोन अब्लानो नोंनि बे गासिबो खामानिया जाजोबगोन दा बेखौ नोंथांमोना मिथिनानै मोनबाय जानांगौ जेनेबा जोबोद माने गोबां मानसिफ्रानो दानजाबाय होननानै बेखौथ' बुंनो नांगोन मानो होनोबा जेब्ला पीएम किसान किस्तिनि फैसाखौ मोनजेनदोंमोन जोंनि नैबे आसामाव 11,55,000निबो बांसिन मानसिफ्रा पीएम किसाननि फैसाखौ मोननो हादोंमोन दा बिनिफ्राय दायो दिनैसिमाव बेसेबां मोननो हायो 4,89,000 मानसिफ्रा मोननो हायो अब्ला नोंथांमोना सानना नायदो नै ओरैबायदि मानसिफ्रानो माने दानजाजोब्बाय दा बिनिखायनो जाहाथे जायफोर नोंथांमोना दानजाबाय जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि फैसाखौ मोनलाबा नोंथांमोना डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव खामानिखौ थांनानै मावनानै लाहैयो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो पीएम किसाननि फैसाखौ मोननो हायो आरो बिनिफ्राय जोंनि नैबे आसामाव पीएम किसाननि फैसा बारायसिगोन नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय
2000 जा नोंथांमोना मास मोनब्रैजों मोनो दा बे 2000 नि जायगायाव नोंथांमोना 3000 नङाबा 4000 मोननो हासिगौ दा बिनि बागै आं नोंथांमोननिसिम एसे उनाव भिडिअखौ लाबोगासिनो दङ बारायखाथारसिगोन बे हले बाथ्राया नंखागौ आरो दा बिनिखायनो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थादो आं नोंथांमोननिसिम एसे उनाव भिडिअ लाबोगोन जोंनि नैबे आसामाव PM किसाननि फैसा बारायनायनि सायाव दा बेखिनियानोमोन नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुंखौ नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो मानसिफोरनो शेयार खालामना हो जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे आपडेटनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों